तो लोगोफोर दिनै जितु रिजाल्ट जाबाय थादों बिनि आपडेटखौ आं लाइभ होनो नागिरदों। फार्स्टआवनो आं उदालगुरिनिखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननो। दा बेवहाय दङ उदालगुरिनियाव रिहन दैमारि BPF निफ्राय NDA नि बिजाथि हिसाबै आरो UPPIलनिफ्राय उपेन बर'। दा बिसोर सानैनि गेजेराव कन्टेस्टआ जालायबाय थादों। दा लिडिं लाबाय थादों BPF नि केन्डिडेट रिहन दैमारि। सा बिथाङा दा 1347 भटआव माने लिडिं लागासिनो दङ आरो। दा दिपेन बर'आ 1347 भटआव माने उन जानानै दङ। तो गासै 8था राउन्ड थांबाय। कमेन्ट खालामनानै सोंहर बबेखौ नायनो आं खोन्थागासिनो दङ। कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन जायफोरा बबे समस्तिनिखौ नायनो गोसो। आं खोन्थालांगासिनो आं उदालगुरिनिखौ नायदों। उदालगुरियाव दा फार्स्ट लिडिं लानाय हिसाबै रिहन दैमारि NDA निफ्रायबा। तामुलपुरनिखौ नायनो हा नायलाय तामुलपुराव बिस्वजित दैमारिया आवगायगासिनो BJP निफ्राय 1391 भटआव बिस्वजित दैमारिया आवगायगासिनो। प्रमद बर'आ 1391 भटआव माने उन जानानै दङ। बिस्वजित दैमारिया लिडिं लागासिनो तामुलपुराव 39,740 भट मोनगासिनो दङ। 8 राउन्ड थांबाय तामुलपुरनि। उन खारगासिनो दङ। तामुलपुरनिया बिस्वजित दैमारिया आवगायगासिनो दङ 14,593 भटआव। प्रमद बर'आ 14,593 भटआव उन जागासिनो दङ सिटआव। दा माखौ नायनो बिजनिखौ नायनि र'। माखौ नायनो बाक्सानिखौ नायनि बाक्सायाव सोर आवगायगासिनो। बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म बिथाङा आवगायगासिनो दङ लिडिं लागासिनो आरोना। राकेश ब्रह्मआ 15,000आव आवगायगासिनो दङ। 25,918 फारागथियाव राकेश ब्रह्मआ उन जानानै दङ। 25,918आव BPF-नि केन्डिडेट मनेस्वर ब्रह्मआ आवगायनानै दङ लिडिं लागासिनो। 8 राउन्ड थांबाय गासै 18 राउन्ड जाहैगोन। माने फाइनाल नङा दे उन सिगां जाबाय थायो दसेनो बारायलाय दसेनो खमायलाय। एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सि 42 नं बाक्सा मनेस्वर ब्रह्मआ
918 सिटआव आवगायगासिनो दङ। बाक्सानि दे चार्ज खालामनाय माबायदि जादों लाइभआ तो लोगोफोर लाइभ होगासिनो दङ कमेन्ट खालामहर जायफोरा बाक्सा बेजालि बिजनिखौ नायनो कमल सिंह एसे आवगायनानै थालायबाय 221 भटआव कमल सिंह नार्जारि UPP निफ्राय 221 भटआव आवगायनानै दं। BJP निफ्राय अरुप कुमार दे बिथाङा 221 आव उन जानानै कमल सिंह नार्जारिया माने लिडिं लागासिनो आरो आवगायगासिनो खालिकपुरनिफ्राय 4500 खालिकपुर YouTubeआवसो दं बिजनिखौ नायबाय दा माखौ नायनो मा नाम लिरनायमोन नोङो इउटुबनिया गुड बड'लेण्ड होलाय गुड बड'लेण्ड गुड साला बेलेगखौनो जायोना माखौ नायनो र' माजबानिखौ नायनो र' माजबानिया माजबानिखौ नायनि माजबादाव सरन बर'आ गोग्गोम आवगायनानै दं माथो मुंखौ हगारामोनलाय बेसो जागोन थारसोसो दायो होनाया बेसे नामा बेनिफ्रा नों दायो साथाव थारो नै बिदिनो दा होबाय थानायखौ नायलाय सरन बर'आ 71,498 42,998 भटआव माने आवगायनानै दङ सरन बर'आ ओमफ्राय बेसेबां दां
Bisa na. Đây là hai gia đình sắp tới này. Thầm nó hơi dễ thầm. Hả? Dakle pun aku nagilan nih, kasih masih kau lakuin deh. Thầm nó hơi dễ thầm.